नाथाय फोथायनायनि सिगां बेखौ साननाया मोजां जे बे मानसि नंगौना नङा। बुङो गावनिख्रुइ बांसिन मोजां मोनोब्ला मेगन मोदैनि बान्था होनानै गालाङो। जिउआव रंजा नाथाय सोरखौबा दुखु होनानै नङा। जिउआव मोनसे समायना सिमां सुजुनांगौ नाथाय सोरनिबा सिमांखौ सिफायना नङा। सोरनोबा अननाय जासि नाथाय सोरनिबा गोसोखौ सिफायनानै नङा। सोरखौबा थगायना साननै सुखुआव जानो हागोन नाथाय गोसोआव लाखि समा सानसे नोंखौ थगायगोन जायनि जाहोनाव नों जिउ जोबजासिम दुखुनि लोगो जानांगौ जागोन। लोगो जानायनि उनाव मोजां मोनलायनाया जोबोद समायना नाथाय मोजां मोनलायनायनि उनाव लोगो खालामफिननाया गोब्राब। मुवा बेसादखौ नायनानै जेरै बिनि बेसेनखौ खम बारा होनाय जायो थिग बेबायदिनो सुबुंनि केरेक्टारखौ नायनानै बिनि सिनायथिखौ होनाय जायो।